थांनाय 2024 4 तारिख सेप्टेम्बर इंडिया गभर्नमेंट त्रिपुरा हास्ते गभर्नमेंट ते एनलेटी एडिटिव त्रिपाठी चुक्ति खाइलेमनि एडीसी एरिया नो डेवलप खाये 200 कोटी के बरकनि जे त्रिपाठी चुक्ति अंगलायमनि फिया बिसिक नै थांखा ताबुगु बरकनि ओ मानथाय 200 कोटी मानिया तंमाबाय बालान्य जोंजाल कसाजाक नै सायखनारिका एनलेटी एडिटिव नि आदंरक आमनतैनो फाइनाय 12 तारिख बरकनि कतर लाहार का समूह 72 घंटा लामा का सोनाय हनै कक्टमानि सायखनारिका सिनो गोबांमा बरकनि जोंजाल तंमानि फिया ताबुगु मुंसा बरकनो चेरी नायजागिया हास्ते हापांबो चेरिया ते होम अफेयर बो चेरिया आमनतैनो बरक फाइनाय 12 तारिख बरकनि मानथाय मानिया सकते कतर चबाव थांनाय हनै सायखनारिका हास्तेफा प्रसन्जित देब्रमा खनायनाय सिन अटबजाक मामप्लिव ककबरगवाइन सानाय आं एटीटीएफ नि प्रेसिडेंट अलेन्द्र देव ब्रह्मा जों तिनी प्रेस मिट खायनानि हिनि मा फायका नरक जतन शिव तिनी अ जागाव जों 4 सेप्टेम्बर 2024 त्रिपाठिक चुक्ति कायसा खायजाक मानि तैनायना आं कक सानाय तिनी अबनि बागैनो जों तिनी प्रेस मिट खायना बागै फायो अ जागाव जों बाय जे गभर्नमेंट बाय जे कक लाम सालाय जों जे चुक्ति खाय फैमानि ताबो अर फाइ मानजा फैका तिनी बरम गोनां पीडी ग्रुप नि प्रेसिडेंट तारपरे मानजा फैका हास्तेपा एरपरे उरी ग्रुप नि प्रेसिडेंट प्रसन्जित देव ब्रह्मा दीर्घ बছর जों 35 বছর যাবত সংগ্राम खायै दिनै हाते दफानि बागै जों दे बकं तैयै चबा खाय फैमानि अ चबा खाय फैमानि बिसिंतै दिनै इंडिया गभर्नमेंट बाय जों जे एग्रीमेंट खायै दिनै जों फायमानि बिसिङाव दिनै अब हायकिनो जोंनो गभर्नमेंट तामो खाय दंखा दिनैनि अ बिसिंतिनो नरक खानानाय तामो अंगे जों सानानै थाङो जोंनो ताबो दुई बছর काछाकाछि इंगै दंखा जों ताबो चिनी मानथाय सकटायनि ताबो बंचित तारपरे चिनी केडारंनि अवस्था खूब काहिल ताबो एक्सेप्ट खायसुगिया अ बिसयता रंग तैयै जों दिनै अ जागा आचुलायनानै नांखा अ आचुलायमानि बिसिंतै दिनै जों तामो खायजांनो ताम साजांनो दिनै नरक स्राय बुजिनो तामो अंगायखाय आं दिनै कक सानानि सिगांनो आं जत मीडिया पार्सनबा आं खाहामबाय याफारो जतननो अ मीडिया बिसिंतिनो दिनै कक साजांनाय जों दीर्घ बছর खायै फायबो दिनै जों बाय जे एग्रीमेंट माने जोंनो कुनु ता अफिशियली तो जे कुनु जागा तो जोंनो कुनु रिस्पेक्ट दिमानि करे आबनि बागै जों दिनै बाध्य दिनै जों प्रेस मिट खायनानि मा फायका अब प्रेस मिट इंगाखाय जों सुदु रुट ब्लक खायनाय जिनि जे दाबिनो जोंनो जुदु दिरिया इंगाखाय जों अबश्य जों लामाव मा हिमनाय एवं जेटा जों बाय जे कक रिजार्व अ कंनि मुताबिक न जोंनो तारातारि जोंनो रिनानि उनथुं तामो इंगाखाय अरवा दिनै एक्सेप्ट इंयाखुनो दिनै एक्सेप्ट ओइ कय जन आसिं चिनि गयकव ओंगाय जोंनो अब हायके ताङै ले जोंनो लेरि तनका जों ताङै दिनै जों दे दीर्घ बছর 35 বছর जों संग्राम खाय फैबो जोंनो ताङै जोंनो अब हायके जोंनो जेक्लेक दं आबनो जोंनो जों दिनै स्राय सानाय जोंनो जुदि अब हायके जुदि तनि खेंखाय जों केन्टु अबनि बागै तबक राखलायनो जों सामुं थांथानाय कारण दिनै जे एग्रीमेंट सैजाक जोंनो ताबो जे दिनै डेभलपमेंट पैकेज बो अन्य मीडिया पार्सन बो खोना एग्रीमेंट दिनै जे 125 करोड़ अब बर कायसा दिनै
তাবো এটিটিএফ এনএলএফটি কোনো চুনো তাবো কমিটি খাজা গিয়া ও কমিটি খাজা গিয়া বিসিং তিন বড় কাইসা 125 করোড় বড় এপ্রুভ খাইতে ফেকা হিनै जों किसा मेसेज मांखा तेले जोंनाव अ जागाव कोनो कमिटिबो खाजायाखो जोंनाव सोबो सोंजायाखो एंखाय जों अफिसियेलि दिनै अनेक गुरा गोथांखाय जों गुरायै नायथा जत डिपार्टमेन्टआव थाङै अ डिपार्टमेन्टआव कामनि सा अब मिनिस्टार अफ दुनारबाय खायजांनाय हिनिसे बरक साव तेंतु चिनि एग्रीमेन्टआव सैजाक करै जे मिनिस्टार अफ दुनारबाय नरक सामुमा खायनाय हिनै एंखाय दिनै चीनी रांनो 250 करोड़ दिनी एटीटीएफ एनएलएफटी और दुईटा पार्टी मिले हुई जोंनो दिनी 250 करोड़ जे रां दिमानी और रां तो दिनी जों गवर्नमेंट बायना खायनानै राजि जों गवर्नमेंट बायना खायनाय किन्तु अ जागा खायनायनि थांगाखाय चीनी डिरेक्शन नांनाय बेले चीनी डिरेक्शन सारा बर बायके खायना नाय दं अब तो कोनो गवर्नमेंटनि रां गैया अब चीनी इंगाय चीनी एकर्डनि रां ओ एकनि दांनो जोंनो स्राय स्रायखाय जों बाय मकाबिला खालायै अ सामुं खायनानै ओंथुं अबनो चिनि नायमुं तबे अबनो चिनि जे केदारंनि जे अवस्था चलि दङ ता पर्यन्त अनेके केदारंनो ता कोनो आइकार्ड बमायको এবং যে ডকুমেন্ট কারণ যে কোনো রাজ্যবন যে ডকুমেন্ট ছাড়া কেবল দङैमैया তিনি দীর্ঘ বছর 35 বছর সংগ্রাম খাই পেয়ে তিনি ও জায়গাও সফাইব তুনো তিনি শান্তি শৃঙ্খলাকাই তনানি হিনি তিনি কক রিজাগ जों তাও পর্যন্ত তাব তিনি অনেক কেরানো টঙ্গ ডকুমেন্ট মা খাইয়া তেলে বিনি ভবিষ্যৎ তামং নাই এবং বিনি বসাপতিনি ভবিষ্যৎ তামং নাই ও জায়গাও নাই নাই দে তিনি যে দফানি বরক जों गोसो बছর गोदोमा खाइ फाइब ताबो जों दिनै चिनि बसाबुटिनो जुदि लेखापरा खारिमिया कारण जों डकुमेन्ट सिक्रिकाय चिनि बसाबुटि ताहाय परिनाय ताबो दुई बছর काछाकाछि दङ उइसुकुल मा थांगिया उइसुकुल मा परिया तेले अ जे चिनि बसाबुटिनि भबिष्यत तामंनाय दिनै अबननो जों दिनै गोसारो बोसोकाङो जे 12 तारिख शुक्रबार दिनो अ दिनैसिम चिनि चेंजांनाय चिनि सभा अ जागाव जतन फाइमानजा फाइदों दिनै रिटार्निं हिसाबै जों जतन कबंनाय जारा जे रिटार्निं दंनाय दङ तै चिनि दफानि बर' दङ जों जतन गोसारो जोंनो तै जोंनो काहांखलाय चुबावै जोंनो किसा काहांखलाय चुबावै जोंनो चिना लगिरिवै थांनानै बागै अब अमानथाय तो सुदो चिनि एटीटीएफ एनएलएफटी मानै जानानिया दिनै जों एलाकारो डेभलप खायना बाक्सि एवं अ जागाव जतनिनो अधिकार दङ संग्रामो फायै सभा खायनानि अ सभाव जतन उपस्थित दङै जतन जोंनो फाइ किया सुबाबाय दं आबनो आनि कयमुं गोसोखौनो साय आं पकवाइटका हामबाय तो चिनि प्रेस मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया बाकुक संनो निरं बिसिंथि जों दिनै कैसा कक साख्लायना बागै मा फैका जों एनएलएफटी एटीटीएफ ग्रुप जॉइनली भावे दिनै जों प्रेस कॉन्फ्रेंस खायो नों बिसिंथि जों 12 तारिखना नायो तिरप्राबासिनो जे जों फाइनाय 12 तारिख 6 मार्च 2024 नि सालो लाहार कासुजाकनाय या 2026 लाहार कासुजाकनाय अ लाहार कासुजाकमानि लामा जों मार्क खालायका बतत तीनटा नाखाय जों ते बाबनो एक्सटेंड खालायजाकनाय अ लामा रंखा खवाय नेशनल हाईवे ट्रेन रूट टेलिमोरा नेशनल हाईवे अ काइथामनो जों ताबो स्लेक खालायग्राखा तामने बागै जों रूट ब्लक खायनानि नांथाङै दंखा जों 2024 इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय सिलाय एग्रीमेंट के फेमानि यागलो सिनि जोंजालनो जों याकागै मानिया सिनि कष्टनो जों याकागै मानिया दुख कष्ट सिनि जारा फाइनाय केदार्सर बरक बेलायखेनो टेक्टो दङ तामनि बागै दं माले जोंनो जे सै जों जेबाबे बरनो अ लिस्ट रक सबमिट खालायका ले डाउन खालायका आबनो बरक बेलायखेनो डिले खालाय दंखा आबनो सुनलि जाहाते निनि दाति दाति खालायनानि बागै जों दाबि खालायका आबनो कुनो रेसपन्ड दिया
एजेंसिस रग रेस्पॉन्ड दिया जे दायित्व प्राप्त रग बरग रेस्पॉन्ड दिया आबुनि बागै जों थानाय 1 तारिख ओ तालनि 2026 जों चिठी दिखा बरम गोनां चीफ मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा बरम गोनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर चीफ सेक्रेटरी गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा होम सेक्रेटरी गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा तै कुबनी जे दायित्व प्राप्त तंनाय रगनो जों कक तुंसिका जे चिनी अवस्था बेलायखेनो वेहाल चिनी जे एकट नि ताले जों सामुं नुगिया बेलायखेनो लेवै तंखा अल लेमनो दनानि बागै जों चिठी सिमानि बरक चिनी लेटार न 7 दिननि 7 ता कैसानि कैसा अल्टिमेशन दिमानि कुनु रिप्लाय रिलिया ओ रिप्लाय रियानि बागै जों इमारजेंसी कैसा जों मीटिंग आसोखा जॉइंटली मीटिंग आसोखमानि यागलो जों वानसुक लाइखा चिनी केडार बा पब्लिक तरफ थेके जेबे कोएक्शन फाइ तंखा प्रेसार फाइ तंखा चिन इमप्लिमेंट ताङै ओंगिया ताइ ताङै केडारक एक्सेप्ट नानि लेरखा हिमानि बागै जों बाउन तै बाद्द ओंखा ओ याब्रिनो सेनानि बागै लाहार कासुनानि नांखा जों फाइनाय सालनि 12 तारिखो अबनि बागै जत तिप्रासा लुकुरो जोंनो चबानन बागै फाइदि नन पलिटिकल अर्गेनाइजेशन जों कुनु पलिटिकल बाय जों दुल जायगा अबं खाचिनि एकॉर्डनि कगनतिने एकॉर्डनि मान थाइनो तैसे जों नांगो अ नांगो तामनि बागै हिंगे जों बेलायखनो दुख कष्ट दङो जानानि नोंनानि थानानि फायनानि बेबाक सेफगार्ड जागावनो जों प्रब्लेम ngै दंखा अ प्रब्लेम न जाहाते सल्व नानि जे 250 कोटी न दाति दाति न लोकरं थानि याफार मानना तिनाय जों गभर्नमेंट थानि सानमानि बर खनाया आबुनि बागै जों लाहार कासुनान बागै थाङै मा दङो अ लाहार ताम बागै कासुनार जों साइमान खना जिनि तिप्रासा टीटी एडीसी एरिया नि बिसिङाव खबजा जत लोकरक न जों जाहाते अ 250 कोटी न बागै माननानि अब जों दागसानो किन्तु दाति दाति जुदि इंगिया हंकाय जों 72 घन्टानि जे ताबो रूट ब्लॉक नि जे सामानि अब अबन स्लाइफानो जों तेबो चलि थानाय इनडिफिनाइट ngै थानाय अब दाति दाति गभर्नमेंट नजर नारा नांथों जिनि सानमानो जोंनो याफा नांथों जों शान्ति बाबेनो लाहार कासुमानो कासुनाय जों आरो नावालाय तुलाय इंनाय इंगिया जों के मनो वायलेंस खालायग्रा एवं सिनि केडार्स ते पाब्लिक जोंनो सपोर्ट खायनि रग बाहायनो आरो कुनु बिस्ट्रंखल बाबे जों खायनानि सुजुग रिगला जों आबुनि बागै शान्ति बाबेनो जों आन्दोलनो चेंनाय जों चेंनायनि नांखा जोंबो मुसुंमाया आन्दोलन खालायनानि ताम बागै हिंखाय जोंनो बाध्य खालायका आन्दोलन खालायना बागै नाय आबुनि बागै बाध्यतामूलक जों तिनि नरम रिंनानि बा नरम बिसिंथि साख्लायनानि नांखा ताइ हायदि प्रेस मीडिया रग जोंनो ओ जागावो सहयोगिता खायना बागै नरम बां कबगो ते जत लुकरनो बां कबगो तिप्रासा हामप्रायनि बागै तिप्रासानि मानथायनि बागै हायदि कक कैसा कक थांसा याप्रि कैसा खायनाय जिनि मानथायनो साननान बागै जतनो आगै फायनो नोंथं गोबां पलिटिकल अर्गेनाइजेशन नंबो जों चि कक tung रिजनाय ताइ एनजीओस ताइ ऑल रिटर्निस्ट त्रिपुरानि जरा तंनाय बरकबो फाय जोंनो सापोर्ट खायनानि बागै जों गयो जिनि तरफ थेके जिनि जे जॉइंट कमिटिनि तरफ थेके फायदि जोंनो सवा फायदि जिनि तिप्रासानि मानथायनो मानन बागै हामबाय जत प्रेस मीडिया रनो थैंक यू सो मच सार टोटल बसुक जन दंनो नि जे अजे आफ्रो एकट फानि एकट खालायमानि तो अब जुदा किन्तु जों आरो जतय बुंथानि लिस्ट दिखा 1200 नि एबा एप्रक्सिमेट किसा लामसा मुङै मानो तल दङ अब नेटो नायके साइमानो इनका जा किसा जासाय खलायका यूनियन होम डिपार्टमेंट थेके जे आरो 902 जना 902 कैडर्स बरक स्क्रीनिंग खलाय आबनो तैसारि इन्वेस्टिगेशन खायनानि बरक नायथकाय खायनान बागै अब अलरेडी नेटो नायखेन नुकनाय 902 जना तब सुजरा बस एक्सेप्ट तब ओनली 79 से आबन बायनो डिफिकाल्ट ngै दङो सिनि प्रब्लेम ngै दङो ग्रेडार तरफ थेके प्रेसार पेमेन्ट बागै जों बाद दंखा अकरार जरा तैदुल दंनाय र जों निजे बाद दया सिनि केडारनि प्रेसार बाय जों बाव नंखा लामा नखनानि बाव नंखा फायदि तिप्रासा लुकर तिप्रासा दफार अकरा चाकरा जत न नं बिसिंतै
खुलुमung tai siba ya pharoi angobono koboknai 12 tarik dini chini chobawo chini shanti ni chobawo chini mantai santani jotono phaiso bana nungthang hambai. Thank you.